खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबियावनो जै बर' हारिनि बर'फोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 27 जानुवारि 2020 आव जानाय बिटिआर एकर्डआव थानाय दफाफोरनि मादाव मैया मोननै मावफुंजाबावबाय। सेथियाव दङ मैया आसाम केबिनेटआव बिटिआर गोरोबथानि दफा 5.1 आव थानाय बायदि बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनो बड' कचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल BKWSC खौ दाफुंनानै होबाय। बिनि गेजेरजों बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरा राजखान्थियाव, रांखान्थियाव, सोलोंथायाव आरो हारिमुआरि बिथिङाव जौगाखांनायखौ मोनफुंनो हागोन। नैथियाव दङ दफानि 6.2 आव थानाय बायदि बर' रावखौ आसामनि लोगो मावख'आरि राव महरै गनायथि होबाय। बिनि गेजेरजों बर'फोराबो आसामनि अफिसफोराव आरो आसामनि सिङाव जानाय आनजादफोराव बर' रावजों लिरनो हासिगोन। बे गोजोनथाव खौरांखौ मैया आसामनि मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों टुइट खालामनानै फोरमायथिदों। बुहुमनि हिन्जावफोरनि मादाव बयनिख्रुइबो गोलावसिन आथिं थानाय हिन्जाव। US टेक्सासनि मेसि क्युरिन मुंनि सासे 17 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डआ बुहुमनि हिन्जावफोरनि मादाव गोलावसिन आथिं थानाय होननानै फोसावबाय। बे हिन्जावसाया 6 फीट 10 इन्सि गोजौ आरो बिनि आथिङा थोंसेयाव 4 फीट। UGCआ इन्डियायाव थानाय गासै गं 24 इउनिभार्सिटिफोरखौ फेक इउनिभार्सिटि एबा नंखाय इउनिभार्सिटि होननानै मोनसे नटिस होदों। बे गं 24 इउनिभार्सिटिफोरा सेन्ट्रेल, स्टेट आरो UGC एक्टनिफ्राय जेबो गनायथि मोनालासे आन्डार ग्रेजुएट आरो पस्ट ग्रेजुएटनि डिग्री होबोगासिनो होननानै UGCआ बुंदों आरो बेफोर डिग्रीफोरा जेरावबो खामानि होनाय नङा। बे गं 24 फेक इउनिभार्सिटिनि लिस्टखौ स्क्रिनाव होनाय जाबाय। NCRBनि रिपर्ट बायदिब्ला इन्डियाया हिन्जावफोरनि थाखाय सेफ जायगा नङा। NCRB नेशनेल क्राइम रेकर्डस ब्युर'नि मोनसे गोदान रिपर्टनि बायदिब्ला 2019 मायथाइयाव हिन्जावफोरनि हेंथा गाज्रि खामानि मावनायनि केसआ गासै 4,05,861 4,05,861 आरो बेनि मादाव इन्डियायाव सानसेयाव सा 86 हिन्जावफ्रा जिनाहारि खालामजायो। NCRBनि गोदान रिपर्टनि मथे UPआवनो बयनिख्रुइबो बांसिन हिन्जावफोरनि हेंथा गाज्रि खामानि जायो। गाज्रि खामानि जेरै जिनाहारि, बुजानाय, खावजानाय आरो गोबां बिथिङाव सास्ति होनाय। UPआव 2019 मायथाइयाव सा 59,853 59,853 जन हिन्जावफोरनि हेंथा गाज्रि खामानि जादों। नैथियाव दङ राजस्थान। बेयाव सा 41,500 41,500 आइजोफोरनि हेंथा गाज्रि खामानि जादों। थामथियाव दङ महाराष्ट्र। बेयाव सा 37,144 37,144 जन हिन्जावफोरनि हेंथायै गाज्रि खामानि जादों। जिनाहारि खालामनायनि रिपर्टआव राजस्थानाव बयनिख्रुइबो बांसिन 2018 आव सा 5,997 5,997 जन आरो 2019 आव सा 6,051 6,051 जन हिन्जावजों जिनाहारि जादों। पाकिस्ताननि पेशवाराव थानाय बलिउडनि एक्टर बिथां दिलीप कुमारनि गोजाम न'खौ पाकिस्ताननि खैबर पख्तुनख्वा गभर्नमेन्टआ बायबाय। बिथां दिलीप कुमारनि बे गोजाम न'आव रावबो थालामोन। दिलीप कुमार बिथांखौ मान होनो थाखायनो पाकिस्ताननि बे गभर्नमेन्टआ बे गोजाम न'खौ फोसाबनानै मिउजियाम खालामसिगोन आरो बे मिउजियामखौ बेरायनो थांग्राफोरनि थाखाय खुलिनानै होगोन। गलाघाट जिल्लानि बकाकाटनि बुरा पाहाड़ शेखनि फरेस्टआव मावग्रा हमगार्ड शशि डलेखौ गान्दा सिखारि खालामनायाव आखाइ थानायनि थाखाय एरेस्ट खालामबाय। बे केसआव साननैसो सिगां हमगार्ड शशि डलेनि फंबाय गणेश डले आरो सासेबावखौ गान्दा सिखारि खालामनायनि दायावनो एरेस्ट खालामदोंमोन। बिसोर सानैया दा जेलाव दङ। बिसोर सानैनिफ्राय सोंनायाव मोननाय बायदिनो हमगार्ड शशि डलेखौबो एरेस्ट खालामबावबाय। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान खौरां लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। मैया गुवाहाटीनि एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज खानापारायाव जानाय केबिनेट मिटिंआव माखासे गोनांथार डिसिसन लादों। बेनि मादाव बर' रावखौ आसामनि लोगो अफिसियेल लेंगुवेज खालामबाय। नैथियाव दङ बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनो BKWSC दानानै होबाय। थामथियाव दङ बिटिआरनि बिसायख'थिखौ डिसेम्बरनि गेजेराव खुंफुंसिगोन। ब्रैथियाव दङ आसामाव जेसेबां साख्रिनि आनजाद जागोन बेखौ प्राइभेट अर्गानाइजेसननो होनाय जानाय नंला। आनजादखौ आसामनि मोनबा इउनिभार्सिटि नङाब्ला
नङाबा गाव डिपार्टमेन्ट गाव खुंसिगोन। बाथियाव दङ बराक भेलि जेरै काचार, करिमगन्ज आरो हाइलाकान्दि जिल्लानि केन्डिडेटफोरा APSC आनजादनि लेंगुवेज क्वालिफिकेसन पेपारखौ बर', बांला आरो आसामिस लेंगुवेजाव होनो हासिगोन। दथियाव दङ गावबुराफोरनि बेथनखौ 6,800 निफ्राय बारायनानै 9,000 खालामसिगोन आरो बेनि अनगायैबो माखासे गोबां गोनां डिसिसनखौ बिथांमोनहा मैया केबिनेटआव लाबावदों। फिनलेन्डआव सासे 16 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ सानसेनि थाखाय प्राइम मिनिस्टार बानायदों। फिनलेन्डनि गुबै प्राइम मिनिस्टार सान्ना मेरिनआ 16 बोसोर बैसोनि आबा मार्तुखौ सानसेनि थाखाय प्राइम मिनिस्टार बानायदों। आबा मार्तुआ सुबुंनि मोनथाय आरो आबहावानि थाखाय खामानि मावग्राखामोन, बिनिखायनो प्राइम मिनिस्टार सान्ना मेरिनआ बे हिन्जावखौ आइजोफोरनि मोनथायखौ दिन्थिफुंनो थाखाय सानसेनि प्राइम मिनिस्टार बानायदोंमोन। जम्मु एन्ड काश्मीरनि शफियायाव मैया आर्मी, पुलिस आरो CRPFनि जइन्ट अपारेशनजों 3 उदखारि हान्जाखौ गावथारनो हादों। उदखारि हान्जाफोरनि थाखुमानायखौ खौरां मोननानै जइन्ट अपारेशन खालामनायाव उदखारि हान्जा आरो सिकिउरिटि फर्सनि गेजेराव थांनाय मंगलबार मोनानिफ्राय बुधबार फुंसिम गावलायनाय जादोंमोन। बेयावनो 3 उदखारिफोरखौ गावथारनो हादों। आसामनि मिनिस्टार बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बरपेटा जिल्लायाव गंसे हिन्जावफोरनि कलेज, गंसे मेटारनिटी एन्ड चाइल्ड हेल्थ विंस आरो 2 लामा बानायनायनि प्रजेक्टखौ बेखेवफैदों। हिन्जावफोरनि कलेजखौ बरपेटानि चेंगा एरियायाव लुगोन आरो बरपेटानि फखरुद्दीन आली आहमेद मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव गं 100 बिसना थानाय मेटारनिटी एन्ड चाइल्ड हेल्थ विंसखौ बानायगोन। आसाम गभर्नमेन्टआ आसामाव जानो गोनां गासै साख्रिनि आनजादफोरखौ खुंफुंनो थाखाय आसामाव थानाय 5 इउनिभार्सिटिसफोरनो होबाय। बेफोर जाहैबाय गुवाहाटी इउनिभार्सिटि, तेजपुर इउनिभार्सिटि, डिब्रुगड़ इउनिभार्सिटि, आसाम इउनिभार्सिटि आरो कटन इउनिभार्सिटि। दिनैसिम आसामनि जेसेबां साख्रिनि आनजादफोर जाबोदोंमोन बेखौ प्राइभेट एजेन्सिफोरासो खुंबोगासिनो दंमोन। बिनि थाखायनो राजखान्थि हान्जानि लिडार्सफोरा बेफोर प्राइभेट एजेन्सिफोरजों लोगो जानानै रां जाख्ल'नानै साख्रि होनाय, पेपार लिक जानाय बेफोर जानो मोनबोदोंमोन। बावैसो जानानै थांनाय साब इन्सपेक्टरनि आनजाद, फरेस्ट डिपार्टमेन्टनि आनजाद, PNRDनि आनजाद बेफोरखौबो प्राइभेट एजेन्सियानो खुंफुंजोबदोंमोन। बेनिखायनो बेफोर गासैबो साख्रियावनो रां जाख्ल'नाया सोलिबोदों। बेफोर गासैखौबो लानानैनो आसामनि चिफ सेक्रेटारि कुमार सन्जय कृष्णआ मैया मोनसे अफिसियेल नटिफिकेशननि गेजेरजों आसामाव जानो गोनां गासै साख्रिनि आनजादफोरखौनो खुंफुंनो थाखाय 5 इउनिभार्सिटिफोरनो गथायनानै होबाय। पुलिस, हमगार्ड, प्रिजन्स, PNRD आरो लेबार डिपार्टमेन्टनि आनजादखौ डिब्रुगड़ इउनिभार्सिटिया खुंफुंगोन। इन्डास्ट्रिज एन्ड कमार्स, स्किल डेभेलपमेन्ट, ट्रेन्सपर्ट, एक्साइज, फरेस्ट डिपार्टमेन्टनि आनजादखौ गुवाहाटी इउनिभार्सिटिया खुंफुंगोन। ससियेल वेलफेयार आरो सयल कनजारभेशन डिपार्टमेन्टनि आनजादखौ आसाम इउनिभार्सिटिया खुंफुंगोन। इरिगेशन डिपार्टमेन्टनि आनजादखौ तेजपुर इउनिभार्सिटिया खुंफुंगोन। जोबनायाव दङ इन्डिया आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 68,29,678 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 1,05,519। हामनाया 58,18,100। आसामाव दासिम 1,90,209 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,55,074। दासिम 34,347 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 785 जन। मैया आसामाव सानसेयाव कर'नाजों गासै 7 जन थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।